खुलुमबाय। दिनै मोनसे गोदान टपिक लानानै फैदों। नोंथांमोना निस्सय थाम्बनेल नायनानै एसेबाबो हमनो हादों जानांगौ। मानो होननानै बुङोबा आसाम सरकारा दा बर्थमान PNRD डिपार्टमेन्टनि आन्दाराव प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीण कल'नि गोदान बानायदों। बेयो डिब्रुगड़आव जागासिनो। डिब्रुगड़, काछार, हाइलाकान्दि क्लास्टार हाउस पद्धतिजों बेखौ बानायनाय जादों। मानगोनां मिनिस्टार रन्जित कुमार दासनि दैदेननायाव। दा आं बेखौनो बुंनो सानो जे जाहाथे जोंनि बिटिआरआवबो जोंनि मानगोनां CM प्रमद बर' बिथाङा जाहाथे जायफोरना हा गैजा रोङा बिथांमोननो PNRD डिपार्टमेन्टनि थ्रुयै प्राइम मिनिस्टार आवास योजना ग्रामीण कल'निखौ बानायनानै होयो। मानो होननानै बुङोबा जाय बिथांमोनहा जोंनि बर' मानसिफोरा गोबां हा गैजायै दङ, जाहाथे बिथांमोननो सरकारा थाबैनो बे कलमखौ बानायो। गुबुन डिस्ट्रिक्टआव जुदि हादोंबा जोंनि आसामनिनो जोंनि क'क्राझार, बाक्सा, उदालगुरि, तामुलपुर बे जायगायाव मानो हाया जानो। दा बेनिखायनो निस्सय हागोन। बेनि थाखायनो आङो जोंनि मानगोनां चिफ प्रमद बर' आरो डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सारमोनखौ खावलायो जाहाथे बिथांमोनहाबो माने हा गैजायै बिथांमोननो क्लास्टार हाउस पद्धतिजों PMAYG कल'निखौ थाबैनो मावफुंनानै होयो। बेनि थाखाय आं खावलायो। मानो होननानै बुङोबा बियो जोबोद माने जोंनि बिटिआर हालामाव गोनांथार।